तिप्रासाना मोथांनायनि बागै तिप्रालेन जों दाबि खायलाय फायो आबो साल हर नखा आतुकरि क्राइ थांबानो ए तिप्रालेन दाबि आईपीएफ तिनि कागि थाङै मानिया बा तिप्रालेन दाबि बाय आईपीएफ ति हाजा लोङै मानिया आबंखाय भेरि क्लियर आं सावो दिनै बेलाय परिष्कार आंक फिया एकदम ग्रास रूट लेवल থেকে যতনি টব তঙাই চিনি সারেনছি যত আইপিএফ তিনি সাগ তাবু কাইসা দুস চাপগै रोजा ताम साइजामान राबो जोंनो काइसा ब्लेम खालायतनु जोंनो बदनाम खालायो तामो बदनाम तामो नर साइजामा हा द साइजामान सादे हा जोंनो बदनाम खालायो যারা নন আইপিএফ তির যে আইপিএফ তিরক তাবো तिप्रालेन सानलिया हिरे हिंजांग न नाही हिंजागिया एनसी देबरमा तिप्रालेन सानलिया मेबार जमातिया तिप्रालेन सानलिया साबो सबसे बदनाम खायनगाय যারা आईपीएफ की खायथांनाय बोरै बदल फानोंथु इलेक्शन आगे जों नुखा निनी गणेश देबरमा सिंधु कन्या जमातिया बोरैनि टप लिडार बरक जतन जोंनो बदनाम खायै याकारै थांगा ओ सकांलो हायनोहाय आईपीएफ तिनि लिडिंग एमएलए एक नम्बर सिमना सीटनि नर जतन खोनाबाय खोनाब्लायना बमुं नरक साजिदां सीटनि बमुं सायरेका बमुं साबा विश्व केतु देबरमा तामुनि दूसरी क्लांखा आईपीएफ तिरक तिप्रालेन सानलिया बो ओ जागा बखा तंथलिया ने नंनि बखावाय सुसु बखाव पक देसा गुबुननि चिन आईपीएफ तिरक सादा सानलिया दोनखा प्रश्न काना खासादे प्रश्न कानाब्ले प्रश्न काफुरु बखाव जखन वानसमान गुबुनो ताबुले आगे जेथानाय तो थांगा जैसा जना सीट में एंफां थांगा तो आईपीएफ तिने दूसरी थांगाब्ले आनो आईपीएफ तिरो सीट दियाबन बगे आं आईपीएफ ति तंगनि हने के बतानाय तो के बकरै सीट में यानि थानाय बो आईपीएफ ति तिप्रालेन सानलि यानि साइ थांगा एमएलए थानाय बो आईपीएफ ति तिप्रालेन सानलि यानि थांगा गाबो जोंनो बदनाम खायगोनाब्ले फिया जों যারা आईपीएफ दिखायनाय बोखाबाय जातिनो मोथांना मुजुनाय ताबो आमसे सिगां तिनि तेलेमुरेन टीएनए सेक्रेटारि साइथाका और कोनो पॉलिटिक्स करै तिनि नाहारमानि कायसानो आबंगाय तामो त्रिपुरानि तिप्रासारनि भबिष्यत तिप्रासारनि थिनांनो ओ जागा सेफ खाय खालामनानि एनश्योर खाय खालामनानि अवश्य आईपीएफ तेन वानसमानी এই কখনো যারা পয়তো চাইতংনাय চিনি উপর যে ব্লেম খাইমাनो जों आबनो धिक्कार जानांगौ हायसि जों सेलेंगौ जों प्रतिबाद खायो जोंनो जे तिप्रालेन सानो हानाय जों मर्दुर जवाब होनाय এই সময় जों दिनै थांनाय हायसि